खेबसेखौल' आंखौ थांनो होदो ना नङाबा बियो आंखौ नेबाय थागोन आयै लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअफोरनि गिबि आपडेटआव होग्रोनो सानदों आङो अनसु प्रडाक्शन प्रेजेन्ट चेनेलनिफ्राय फैनो गोनां बावखुंग्रि सिखोला मिउजिक भिडिअ एबा बावखुंग्रि पार्ट 2 मिउजिक भिडिअनि सायाव आरो बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आं मैयानि भिडिअआवनो गुवारै फोरमायनानै होखादोंमोन दे लोगोफोर सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो सोर सोर मेथाइ रोजाबदों बेफोरनि सोमोन्दै नाथाय बे भिडिअआव बुंनाया मोनसे गोरोन्थि जालांदोंमोन स' लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां बावखुंग्रि सिखोला मिउजिक भिडिअखौ एबा बावखुंग्रि पार्ट 2 मिउजिक भिडिअखौ अनसु प्रडाक्शन प्रेजेन्ट चेनेलावसो नुनो मोनगोन दे लोगोफोर स' बेखौनो आङो मैया अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन चेनेल होननानै बुंफ्लांनाय जादोंमोन स' नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनाव अनसु प्रडाक्शन प्रेजेन्ट बे चेनेलावसो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन दा बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव बुंफिननानै होनाय जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना दानिफ्रायनो सोर सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना स्क्रिनाव नुनाय अनसु प्रडाक्शन प्रेजेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो आं भिडिअनि डेसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै दोनखागोन आरो नेक्स्ट आपडेटआव दङ LA फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों ओइलै बाजै स' बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां ओइलै बाजै मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिंसार दिप्ति लाइसि बिथांमोनखौ आरो मेथाइखौ रोजाबदों अर्जुन नार्जारी बिथाङा स' लोगोफोर बिथांमोना बे गोदानै फैनो गोनां ओइलै बाजै मिउजिक भिडिअनि अफिसियेल टिजार भिडिअखौबो LA फिल्म प्रडाक्शन चेनेलाव अलरेडि हगारखाबाय दे लोगोफोर स' नोंथांमोना आबुं मिउजिक भिडिअखौबो साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन आरो बिथांमोननि प्रडाक्शन चेनेला गोदान सोदै लोगोफोर स' बेनिखायनो नोंथांमोना नायनानै बयबो सापर्ट खालामोब्लानो जाबाय स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय जाहाथे बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेटफोरखौ मोननो हायो